दिनै जि मोनसे नटिफिकेसन ओंखारदों आंनि सायाव बा EM बिबान गथायनायनि बेनि सायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेसिकेलि जोंनि रायजो राजा आरो जोंनि गासै ब्लकनि सोद्रोमा दैदेनगिरिफोराबो दिनैहाय गोजोननाय मोनदों। চাওক এতিয়া আমাৰ সিদ্ধান্ত হৈছে পঞ্চায়তৰ ক্ষেত্ৰত যেনেকুৱাকৈ আমি ৰাজ্যিক ভিত্তিত কোনো ধৰণৰ এলায়েন্স আমাৰ নকৰাৰ আমাৰ সিদ্ধান্ত হৈছে। কিন্তু জিলা লেভেলত যদি কোনোবা জিলা যদি ভাবে যে অসম গণ পৰিষদৰ লগত আলোচনা কৰিব লাগে। खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलाव आरोबाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोरा आंबो गोसोखौहाय गोजोननाय मोनदों। बोसोरनि उनावहाय गोबां बोसोरनि उनावहाय चिरांनि 13 नं BCDC आवहाय सासे EM गायसननानै होनायनि थाखाय आंबो गोसोखौहाय जोबोद गोजोननाय मोनदों। गायसनजाग्रा आरो गायसनग्रा बिथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय। जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय 13 नं BCDC आवहाय सायखं बसुमतारी सारखौहाय EM मोननायनि थाखाय जानो हागौ गोबाङानो गोजोननायबो मोनदों। नाथाय आङो भिडिअआवहाय नुनो मोनदों बिथांखौहाय सोरबाया 4 दाननि थाखाय EM नाजावनायखौहाय लाजियाखिसै नामा होननानैबो बुंदों। समासो दिन्थिगोन 4 दाननि थाखाय ना 4 बोसोर 5 बोसोरनि थाखाय EM गायसनजादों समासो नुगोन। बेखौहाय समासो दिन्थिगोन। जिखि जाया आङो जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि एरियायावहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय जे 13 नं BCDC बेयावहाय सासे EM मोननायनि थाखाय आं गोसोखौहाय जोबोद गोजोननाय मोनदों। आसा खालामो सायखं बसुमतारी सारा EM गायसनजानायनि उननिफ्राय चिरां जिल्लानि सिङाव 13 नं BCDC आवहाय जेसेबांनाखि बायला जिला दालांफोर दङ, लामा गाज्रिफोर दङ, बेखौहाय बिबान मथे मावफुंलांजोबगोन होननानैहाय आरो सारनि आन्दारावनो जोङो मोजांथार लामाफोरखौहाय मोननो हागोन होननानैहाय आं मिजिं थिनाय जाबाय। लोगोफोर गोबां सुबुङानो बायदि बायदि रोखोमनि बाथ्राखौलाय बुंखायो, जोङो मिथिखागौ। दानिया जोङो गुबुन मोनसे टपिकआवहाय फैदो लोगोफोर। जोङो ओरैबायदि जोंनि BTR आवहाय दावराव दावसि नांलाय खमलाय जालायबाय थानायखौहाय जों नुनो मोनदों। फैबाय थानाय BTC इलेक्शनखौ लानानै गोबांथार सुबुङानो थरख' बेथरख' बाथ्रा ससियेल मिडियायावहाय बुंलायनायखौहाय जोङो खोनागासिनो दङ। नाथाय सैथोआ मा बेखौहाय समासो दिन्थिगोन। मैयानि समाव आङो फुङावहाय सिखारनानै नुनो मोनदों सासे मानसिया प्रमद बर' सारखौहाय थैजानायखौहाय लुबैदों। जेराव BTR नि गाहाय दैदेनगिरि CM प्रमद बर' सारा बै समावहाय इलेक्शननि सिगाङावहाय जेब्लानाखि BTR एकर्ड जादोंमोन बेनि सिगाङावहाय जि बाथ्राखौहाय बुंदों बेखौ बुरखांनानैहाय हाग्रामा महिलारि साराबो सासे दैदेनगिरि जासेयावबो बिथाङा ससियेल मिडियानि सिगाङावहाय स्टेजआव गसंनानैहाय बिथांनि डेथ सेलिब्रेशन खालामगोन होननानैहाय बिथाङा फोसावनानै होदों। थिग बेबायदिनो आरोबाव BPF पार्टीखौहाय सापर्ट खालामग्रा सासे सुबुङाबो बेबायदिनो एखे बाथ्राखौनो लिरनानैहाय फेसबुक पेजआवहाय हगारना होनायखौहाय जों नुनो मोनदों। नाथाय आं बेखौ सेभ खालामनानै लानाय जायाखिसै रायजोफोर। थेवबो आं बिथांखौ बुङो, नोंथाङा मानो थैजानो लुबैदों? गावनि हारिनि दैदेनगिरिखौहाय मानो थैजानो लुबैदों? आं बेखौसो नोंथांनाव सोंनो नागिरदों। दिनै नोंथाङा प्रमद बर' सारखौहाय थैजानो लुबैदोंब्ला अब्ला बै नोंसिनि BPF नि सापर्टार जाय मानसिया गोदोना हास्रोदनानै लानो नागिरदों, जाय मानसिया आसि दानस'नानै लानो नागिरदों, जाय मानसिया बुरलुंबुथुर दैमानि सायावहाय बाज्रुमनानै थैनो नागिरदोंमोन MP बिसायख'थिनि सिगाङावहाय, दा बिथांखौबो नोंथाङा थैजानो लुबैया नामा? बिथांखौ जुदि प्रमद बर' सारखौहाय थैजानो लुबैदोंब्ला बेखौबोथ' थैजानो लुबैनांगोन ना। बेखायनो आं बुंदों थैनो होननानै बुंब्लानो मानसिया थैया। गोसो जाब्लानो मानसिया माब्लाबाबो थैनो हाया। मानसिनि थैनाय थांनाया गासैबो सोरजिगिरिनि आखायाव। बयहाबो मोनसे नङा मोनसे सम थिनानै दोनखानाय दंखायो। जोनोमखौ लानानै थैनायाबो दंफाखायो। बेनिखायनो मानसिया जिखिजाया खोथाया बुङा मानो, नाथाय गावखौनो बिना दायावहाय गोदाव सोराव
बुथारनानै मानसिया लानो हाया बेसिखिनि बाथ्राखौ नोंथाङा बुजिनायाबो मोजां दा बेखायनो आं बुंदों बै समाव जेब्लानाखि जोंनि बिटिआरआवहाय एमपि बिसायख'थि जादोंमोन नैबे समावहाय इउपिपिएलआ देरहायोब्ला बिपिएफआ जेनोब्ला आङो बुरलुंबुथुर दैयाव बारसोमगोन होननायाबो बारसोमाखै आखाइ दानस'ना लागोन होननायाबो दानस'आखै गोदोना हास्रोदना लागोन होननायाबो हास्रोदाखै थिग बेबायदिनो प्रमद बर' साराबो बा गोजाम सरकारखौहाय फेजेननो थाखाय जेरैब्लाबो हास्थायनानैहाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन जानो हागौ रायजोफोर दा बेखौ बुरखांनानैहाय जोङो दैदेनगिरिफोरखौहाय असमान खालामनायनि सम नङा जोङो नोंथांमोना साफ्रोमबो आन्दाज ला जे बबे बायदि सरकारा बर' हारिनि जौगानायखौ लाबोयो आरो बबे सरकारा बर' हारिनि थाखाय खामानि मावो बेखौसो जों साननानै नायनाया मोजां 17 बोसोरावहाय खामानि मावदों होननानै नोंथांमोना हाग्रामा महिलारि सारखौहाय बुंबाय थादों नाथाय बबे खामानिखौ 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारि सारा मावा लामा बानायनायानो नामा बे मा होनना बुङो इउनिभारसिटि कलेज बानायनायानो बेनो हारिनि थाखाय जौगाथाय नामा रायजोफोर ना मा बुङो आंथ' बेखौ बुङा आं हारिखौ सिनायहोनो हानायखौसो बुङो नेशनेल इन्टारनेशनेल सारा पृथिबियावहाय अल अभार वर्ल्डआवहाय आं बर' हारिखौ सिनायहोजानायखौसो आं खामानि मावदों होननानै बुङो गोबां मानसिया लामानि खोथा बुंदों स्कुल कलेजफोरनि खोथा बुंदों नंगौ बेलाय जोंनि बर' हारिनि दावहा नांनायनि गेजेरजोंहाय हाग्रामा महिलारिया एकर्ड खालामनायावहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ हरखानाय मोनसे दफासो बियो दा बिनि बांसिन आरोबाव बुंनांगौ आं जेबो साना दिनैनि जुगावबो जुदि हाग्रामा महिलारि सार बिपिएफ पार्टिखौहाय सापर्ट खालामदोंब्ला बियो दैखरनि एम्बु होननानैहाय आं सानो सासे जाम्बा होननानै आं सानो रायजोफोर मिथिबाय दा नैबे जुगावहाय जुदि बेबायदि सरकारखौ सापर्ट खालामदोंब्ला जेरावहाय हाग्रामा महिलारि सारनि बुंनाय भेलुआनो गैया बिथाङा मोनफ्रोमबो बाथ्राखौनो भेलुखौनो खालामा आरो आं मोनसे भिडिअ नुबावदों रायजोफोर हाग्रामा महिलारि सारा गारबोनाय जेसेबांनाखि बिसायख'थि दङ मोनफ्रोमबो इलेक्सनावहाय खेलासो गेलेदोंमोन जाहैदों बे बाथ्राखौ गावनो बुंदों दे बे बाथ्राया आं बुंनाय नङा आं भिडिअखौ नोंथांमोननो हगारला जानो हागौ नोंथांमोना खोनाजोबखाबाय नाथाय बे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनावहाय आङो गोसो होनानै गेलेगोन होननानै बुंदों थारैनो नोंथांमोना फोथायोना बै एमपि बिसायख'थि उफ्रा बिसायख'थि आरो सिगांनि बिसायख'थियावहाय जे इलेक्सन जानानै थांबाय बेसेखिनियावहाय हाग्रामा महिलारिया खेलासो गेलेदोंमोन होननानै नोंसोरो फोथायोना दा बेबायदि मानसिखौ जों माबायदि लिडार्स होननानैहाय गनायनानै लानो हानांगौ आरो सासे लिडार्सनि डेथ सेलेब्रेसन खालामग्रा लिडार्सखौहाय जों माब्रै लिडार होननानैहाय हारिनि मावग्रा होननानै साननो हानो अफकर्स बिटिसिआवहाय जोंनि बर'नि थाखाय गोबांथार पावाराबो दङमोन गोबांथार पावारखौहाय बिथांनि एकर्डजों लोगोसे हरदों बेखौथ' जों मिथियो नाथाय मावाखैना बिथाङा मावाखै दिनै प्रमद बर' सारनि जि मावनाय खामानि बेखौसो बिथाङा फल' खालामनोहाय नारा नाथा जुजिबाय थादों गोरिब गुन्द्राफोरनोहाय बेंगुराफोरनोहाय साइकेल होगोन होननानै बुंदों बै समावलाय माथो मावनानै थाया बै समावबोथ' होनो हायोमोन ना साइकेलखौ दिनै रायबावनायसो जायो दिनै हा फाथा होगोन होननानै बुंदों बै समाव मा मावना थाखो इसेबां बोसोर मा खालामनानै थाखो दिनै प्रमद बर' सरकारा जि खामानिखौ मावदों बेखौसो फल' खालामनो नागिरगासिनो दङ हाग्रामा महिलारि सारा मिथिबाय दा खौसेथिनि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिनि सरकारानो बिपिएफ सापर्ट खालामग्राफ्रानो नैबे 5G जुगावबो खौसेखौनो सिनायाब्ला बिथांमोनानो गोरोबनो गोसो गैयाब्ला अब्ला माबोरै खौसे जानो थैनानै थांब्लाबो हाग्रामा महिलारि सारा बर' हारिजोंहाय पार्टियाव खौसे जानो हाया रायजोफोर बियो जाहैबाय गावनो हारसिं गाद्दि लुबैयो अब्ला माबोरै खौसे जागोन दानिया फै जोङो बिटिआरआव जे बखिलायबाय थादों इउपिपिएलआ आलादा बिजेपिआ आलादा इलेक्सन गेलेगोन होननानै बिनि बाथ्रानि सोमोन्दै जों सासे बिजेपिनिनो रन्जित दासनि भाषणखौहाय खोनासंनि फै बिथाङा मा बुंदों
চাওক এতিয়া আমাৰ সিদ্ধান্ত হৈছে পঞ্চায়তৰ ক্ষেত্ৰত যেনেকুৱাকৈ আমি ৰাজ্যিক ভিত্তিত কোনো ধৰণৰ এলায়েন্স আমাৰ নকৰাৰ আমাৰ সিদ্ধান্ত হৈছে, কিন্তু জিলা লেভেলত যদি কোনোবা জিলাই যদি ভাবে যে অসম গণ পৰিষদৰ লগত আলোচনা কৰিব লাগে, তেওঁলোকক সেইটো অধিকাৰ দিয়া হৈছে। আৰু যিসকলে প্ৰয়োজন বোধ কৰে সেই ক্ষেত্ৰত বিজেপি এজিপিয়ে একেলগে বহি পেলাই তেওঁলোকে নিজস্বভাৱে জিলাভিত্তিক তেওঁলোকে এলায়েন্স কৰিব পাৰে, সেইটোত আমাৰ কোনো বাধা নাই। আৰু ঠিক তেনেকুৱাকৈ যিহেতু 4-5খন জিলাত যিহেতু আগন্তুক দিনত যিহেতু আমাৰ নিৰ্বাচন হ'বগৈ, BTC নিৰ্বাচন হ'ব, আৰু BTC নিৰ্বাচনৰ ক্ষেত্ৰতো আমি ৰাজ্যিকভাৱে কোনো ধৰণৰ এলায়েন্স আমাৰ নকৰাৰ সিদ্ধান্তই আমাৰ আছে, বা পূৰ্বতে যিহেতু আমি অকলে নিৰ্বাচনত অংশগ্ৰহণ কৰিছিলোঁ। কিন্তু কোনোবা জিলাই যদি ভাবে এই 5খন জিলাৰ আমাৰ কোকৰাঝাৰে হওক বা চিৰাঙে হওক বা বাক্সাই হওক বা তামোলপুৰ হওক ওদালগুৰি, কোনোবা জিলা সমিতিয়ে যদি ভাবে যে নহয় এলায়েন্স কৰিব লাগে বুলি ভাবে, তেওঁলোকৰ পৰা মতামত পোৱাৰ পিছতহে আমি পৰৱৰ্তী সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিব পাৰিম। কিন্তু এতিয়ালৈ আমি BTCটো আমি অকলে নিৰ্বাচন খেলাৰ সিদ্ধান্ততে আমি আছোঁ, নাই। আৰু মই ভাবোঁ কাৰণ যিহেতু বড়ো জনগোষ্ঠীক লৈ পেলাই BTC হৈছিলে বা BTR হৈছিলে, গতিকে নিশ্চিত ওপৰত আমি অংশীদাৰ হ'ব পাৰোঁ। কিন্তু মই ব্যক্তিগতভাৱে যদি কওঁ যে মূল পদত ভাৰতীয় জনতা পাৰ্টী থাকি পেলাই, কাৰণ শাসন লোৱাটো ডাঙৰ কথা নহয়। শাসনৰ জৰিয়তে আমি যিহেতু সেৱা যিহেতু কৰোঁ, আমি শাসনৰ জৰিয়তে আমি ক্ষমতাত নাহোঁ, শাসন আমি কৰোঁ যিহেতু সেৱাৰ বাবে। মোৰ ব্যক্তিগত অভিমত এইটো যে ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে যে মূল পদটো ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে বিচৰাটো আচলতে এই সময়ত মানে সঠিক নহ'ব বুলি মই ভাবোঁ। আৰু সেইকাৰণে এইটো যিটো কথা ওলাইছে, এইটো এটা কাল্পনিক কথা এটা হয়তো ওলাইছে, কাৰণ আমাৰ অফিচিয়েলি আমি তেনেকুৱাকৈ ধৰণৰ কোনো ধৰণৰ আমাৰ সভাত এইটো আলোচনা বিলোচনা হোৱা নাই। কল্পনাপ্ৰসূতভাৱে বিভিন্ন ধৰণৰ মানুহে বিভিন্ন কথা কৈ থাকে। এতিয়া গৌৰৱ গগৈৰ মুখ্যমন্ত্ৰী হ'ব বুলি ভাইৰেল হৈ থাকে, অখিল গগৈ মুখ্যমন্ত্ৰী হয় বুলি ভাইৰেল হৈ থাকে। তেনেকুৱা ধৰণৰ কথা বিভিন্ন কথা ওলাই থাকে। গতিকে সামাজিক মাধ্যমৰ কথা নিজস্বভাৱে নিজৰ ব্যক্তিগত মতত লিখিছে, আৰু সেইটোৱে আপুনি মই কোনোবাই শ্বেয়াৰ কৰিছোঁ। গতিকে ইয়াৰ কোনো যুক্তিযুক্ততা নাই বা ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ কোনো ধৰণৰ অফিচিয়েল ষ্টেটমেণ্ট নহয় এইটো। কোনোবাই যদি ব্যক্তিগতভাৱে যদি কিবা ভাবিছে সেইটো মই নাজানো। নহয়, এককভাৱে চৰকাৰ আমি নকৰোঁ, আমি একেলগে চৰকাৰ কৰিম। কাৰণ কিয়, মই যিখিনি ক'লোৱে যে যিহেতু বড়ো জনগোষ্ঠীৰ যথেষ্ট ত্যাগ স্বীকাৰ কৰাৰ পিছত যিহেতু যিহেতু হৈছে মানে BTC বা বড়ো শব্দটো লৈ পেলাই, আৰু ঠিক তেনেকুৱাকৈ আমাৰ দেশে কাৰ্বি আংলঙতো হওক বা অমুকতো হওক, এতিয়া কাৰ্বি আংলঙৰ সমুদায় ৰাইজে বিচাৰিছে, কাৰ্বি জনগণে বিচাৰিছিলে যে নহয় ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ লগত চামিল হোৱাৰ কাৰণে। ইয়াৰ যদি প্ৰকাশ্যভাৱে যদি সকলো বড়ো জনগোষ্ঠীয়ে যদি বিচাৰে যে নহয় আমি কোনো আঞ্চলিক দল নকৰোঁ, UPPL নকৰোঁ, BPF নকৰোঁ, তেতিয়াতো আমিতো ল'বই লাগিব। কিন্তু আমি নিজে আগুৱাই গৈ পেলাই যে আঞ্চলিক দলক আমি মানে নিচ্ছিন্ন কৰি পেলাই আমি তেনেকুৱাকৈ কৰাৰ মানসিকতাটো আমাৰ নাই। আৰু সেইটো আপোনালোকে নিশ্চিতভাৱে দেখিছে যে আমি মেজৰিটি থকাৰ পিছতো আমিতো বিহাৰত চৰকাৰ গঠন মানে কৰিছোঁ, যদিও মুখ্যমন্ত্ৰী পদটো আমিতো নীতিশ কুমাৰ ডাঙৰীয়াকে এৰি দিয়া হৈছে। গতিকে তেনেকুৱা মানসিকতা আছে, কাৰণ যিহেতু আমি শাসনত ক্ষমতাৰ বাবে আমি নাহোঁ, শাসনত আহোঁ আমি সেৱাৰ বাবে আহোঁ। চেঁচাবাৰী নহয়, সেইটো মই কৈছোঁ কি সকলোকে লৈ পেলাই এইটো সমগ্ৰ বড়ো জাতি জাতিৰ মানুহে যদি বিচাৰে, সকলো বড়ো মানুহে BJP কৰিম বুলি যদি বিচাৰে, তেতিয়াহ'লেতো কাৰো চেঁচাবাৰী নপৰে। কিন্তু আমাৰ যদি ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ যদি কোনোবা যদি বড়ো মানুহে যদি তেওঁ যদি চিফ হ'ব বিচাৰিছে ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ পৰা, আগতে বড়ো জনগোষ্ঠীক ভাৰতীয় জনতা পাৰ্টীত অন্তৰ্ভুক্ত কৰি লওক। ভাৰতীয় জনতা পাৰ্টীক অন্তৰ্ভুক্ত কৰি লৈহে তেওঁলোকে সেই সপোনটো দেখাটো ভাল হ'ব। কিন্তু বড়ো জনগোষ্ঠীক অন্য ৰাজনৈতিক দলত থাকিব, আঞ্চলিক ৰাজনৈতিক দলত থাকিব, আৰু কোনোবা যদি নেতাই যদি ভাবে যে তেওঁ চিফ হ'ম বুলি, সেইটো মোৰ মতে ভাবোঁ যে এই সময়ত সেই চিন্তাটো ঠিক চিন্তা নহ'ব বুলি মই ভাবোঁ। नोंथांमोनाथ' अब्ला खोनाखाबाय, बुजिखाबाय। बिथांमोना जेरैब्लाबो बिसोरो एलायन्सआवहाय इलेक्शनखौ गेलेगोन। बे UPPL आलादा, BJP आलादा गेलेगोन होननाया नों आं जाम्बा जाम्बिफोरनिसो राव बियो। बेखौहाय गेदेर गोलावफ्रा सानाखै। आरो बेखौहाय हाग्रामा महिलारिनि सापर्टार्सफोर, BPF सापर्टार्सफ्रासो सानदों। बेखौहाय मानसि मोजाङा सानाखै रायजोफोर।
मात्र बिपिएफ पार्टीनि मानसियासो बेबायदि बाथ्राखौहाय सानदों दिनै एलायन्सआव थायोब्लासो दे हारिखौहाय जोंनि बर' हारिखौहाय जों फोथांनानै लाखिफिननो हागोन बेखौ इउपिपिएलआ मिथिखागौ नाथाय हाग्रामा महिलारिनि साननाया बिसोर जेननोब्ला आंबो जेननोब्लाबो नांजाया बायसान्सआव आं देरहायोब्ला गाद्रि मोनगोन बेल'सो थांखिया ना मा बुङो रायजोफोर स' अब्ला रायजोफोर भिडिअ'आबो बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि